बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान आरो थैनाय सानखौ बिथाङा रुंसारि जानाय समनिफ्रायनो फालिबोगासिनो दङ। दिनै गोलाव सम सोमावसारनायनि उनाव बे बड'लेण्डआव बे ओनसोलनि सुबुं माहारि जौगानायजों लोगोसे बर' माहारिया गावनि सिनायथि, गावनि थामोनथा गासैखौबो लानानै थांना थानायनि मोनसे मोजां थासारि जोङो मोननो हादों। आरो बिथांनि जि हास्थायनाय बर'फोरजों लोगोसे गोग्लैसोनाय हारिफ्रा संबिजितनि मोनथायफोरखौ मोननांगौ, बयबो गावबा गावनि आखुथाय, गावबा गावनि सिनायथि, गावबा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै हा-हु आरो राजखान्थिनि अधिकारखौ लानानै थांना थानो हानायनि मोनसे थासारिखौ बयबो मोननांगौ। आरो बे लामाजोंनो हान्थिनानै दिनै जोङो मोनथाम एकर्ड मोननो हाबाय। आरो बे जोबथा एकर्ड जि जानानै थांबाय बेखौ मोगथां महर होनो हाजोबब्लानो बिथाङा हास्थायनाय बायदियैनो जोंनि ओनसोलाव सुबुं धोन जौगानो थाखाय नांगौ बायदि मोजां मोजां गोजौ थाखोनि फसंथानफोरखौ जोङो मोननो हाजोबगोन। बे दफाफ्रा जाफुंजोबबानो हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय जेफोर बिथिंफोरखौ नांगौ जों बेखौ दाफुंजोबनानै लानो हागोन। दा बेनिखायनो बिथांनिसिम आङो बे समाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे बर' हारिनि माखासे आद्रा जेंनाफोर दङ। दा बे जेंनाफोरखौ जोङो बयबो खौसेयै सुफुंनांगोन। आरो बे सेक्रेटारियेटआव खामानि मावनानै थानाय एबा बड'लेण्ड सरकार हिसाबै खामानि मावनानै थानाय साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा, गुबैयै बर' माहारिनि जायफोर दङ, जोंनियाव मोनसे गिलिर बिबान दङ जे गोलाव सोमावसारनानै गोबाङानो मुंख्लं जानानै जोङो मोनसे बेबायदि मोजां थासारि मोननो हादों। आरो बेखौनो जोङो जोंनि मूलधन एबा केपिटेल हिसाबै लानानै हारिखौ जोङो गेरेमसा हारि दानांगोन। दा बेनिखायनो दिनै बड'फानि रुंसारि सानाव आङो बड'लेण्डआव जिखिनि हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बे साफ्रोमबो मुंख्लंनिसिमबो आङो बे समाव आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आरो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो साफ्रोमनोबो साबायखर बावनानै बे बिबार बावनाय हाबाफारियाव आंनि बिबुंथिखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। साबसिन रायजो साबायखर थाबाय। जोंहा बिबार बावनाय हाबाफारिया थाबाय थागोन, सोलिबाय थागोन। दा जोङो एसेम्बलि डाइनिं हलाव रिफ्रेसमेन्ट खालामदों। खुलुमखांनानै बयखौबो जयै ब्रेकफास्ट जानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों।